एकदम आग्लाय फिग्लाय मानसिफोरा दिनैनि थारिखआव एबसु होननानै गावसोरखौनो परिचय होयो। नाथाय बिथांमोना एबसुनि हाबाखौ बावनानै पलिटिकल केम्पेइनावसो दिनै बेस्थ'। समखौ ओरैनो खेदाय दिनै रायजोफोरा मेन्डेट होबाय, इउपिपिएलखौ थाथा बायबाय खालामबाय, 07आवनो बिथांमोना सेल्फ-टेप। नंखाय नङा बे बाथ्राया सैथो। एबसु अफिसाव जेब्लायबो नोंथांमोना नोजोर हो मोजाङै, गोबाङावनो नोंथांमोना थाला लागायनायसो नुगोन। नाथाय बिसायख'थि जेब्ला खाथि सौफैयो, नोंथांमोना थाला गेंनाय नुगोन। दिनै बै एबसु अफिसफोरावहाय उखुन्दै खुनाय नुगोन, गारि गुरा जमा जानाय नुगोन। प्रमद बर' दरखार माबा माबि बिदि मेथाइ दामबावो। सरखार गैला इउपिपिएलआ रायजोफोर। ओइ आबैमोन, आनैमोन, मादैमोन, आयंमोन, बिपिएफआसो दिनैनि थारिखआव बिटिसिआव खुंथाय गोहोआव फैफिनबाय। इउपिपिएल सरखार गैला रायजोफोर। सम फैबाय बिथांजों लोगोसे इउपिपिएल पार्टिखौ बिदाय होनायनि सम फैबाय। जिहेतु इउपिपिएल पार्टियाव खय एकजन साननो हानाय साब्रैसोल'सो एमसिएलए हिसाबै दंसै। बिथाङा मिथिगौ जे आं देरहालांब्लाबो आं रायजोनि गोबां खामानि मावनो हानाय नङा। বাপরে আছে সত্যি তো পাক্কা রসিকা তো ঠিক আছে ইলেকশন प्रमद बर' भार्सेस बिश्वजित दैमारी मोनसे हट सीट आरो हट स्पट जेरावहाय बिग हेभिवेट कन्टेस्टेन्ट बिथांमोनाहाय बाहागो लादों। सोर देरहागोन? दिनै एप्रिलनि 6 आरो फैगौ सानथामनि उनावनो पोल जानो थांगासिनो दं। एन्ड मार्च मेआवहाय बेनि आउटकामखौ जों मोनगोन। बेनि गेजेराव सोर बेसेबां केम्पेइननि गेजेरजों गोहोम खोख्लैनो हाखो, एन्ड हु विल स्माइल एट द लास्ट, जोबथा मिनिनायखौहाय सोर लांनो हागोन? 15 एमएलए सीट्स दिसपुर चलो यात्रा, दिसपुर चलोनि स्लोगानजोंहाय हाग्रामा महिलारी, बिपिएफ गभर्नमेन्ट, बिपिएफ पार्टी एनडिए एलायन्सआव जितु सामिल जादों। बे हिसाबै सीट शेयरिं खालामलायनायावहाय 4 थोंजोङै बिजेपि पार्टिनो होनाय जादों, जेराव मैखोमै बिजेपिनि बिजाथिफोरा थांनाय काउन्सिल इलेक्शनावहाय देरहालांदोंमोन। आदार साइड 11 सीटखौ बिपिएफ पार्टियानो बिटिसि एरियायावहाय सीटखौ मोनदों। आं गोबां समस्तिफोरनि डाटाखौथ' एबार कालेक्ट खालामनो हायासै। नोंथांमोना अलरेडि नुगासिनो दं। बार बारनायजों इलेक्शननि बार बारनाय जितु ढौ सोलिगासिनो दङ, बे मा इसारा होदों? नैबेफोर आपडेटखौहाय दिनै नैबे भिडिअ'आवहाय सावरायनो थांगासिनो दं। जेन हक गिबियावनो बयखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय हेल' एसपि ब्लग चेनेलावहाय एसे गेपनि गेजेरनि उनावहाय दिनै फिन नुजाथिनायनि मेन जितु उद्देश्यआनो जाहैबाय नोंथांमोननो मोनसे क्लेरिफिकेसन आं होनो सानदों। जों मोनसे खोथाखौ स्पष्ट मिथियो, मोजां हक गाज्रि हक जायखिजाया जोंनि बिटिसि गभर्नमेन्टआ बर्तमान बिपिएफनि आमोलाव। स' इनकामबेन्सि मोनसे बेवहाय फेक्टर जाहैयो, जितु देरहानाय जेननाया मोनफ्रोमबो बिथिङाव बे थाखायो, सोरबा जेनगोन सोरबा देरहागोन। बाट द पइन्ट इज पाब्लिकआ बोरैहाय बेनिफिट जागोन? पाब्लिकनि जि जेंना जेंसि मावनांगौ खामानि रायजो राजाफोरा जे लुबैगासिनो दङ दिनैनि थारिखआवहाय, स' बे आल्टिमेटलि हु इज गना फुलफिल इट? स' एन्सारा बेनो, स्ट्रेट गोनो गोथो जानो गोनां गैया। एक्जिस्टिं गभर्नमेन्ट जाय रुलिंआव दङ, जाय पार्टिया दिनै
रुलिंआव दङ बै पार्टिया नो डाउट बिथांमोननि आखायावनो आयेन पास खालामनाय बिल पास खालामनाय स्किम हमनाय सोरनोबा माबा माबि होनांगौनि दायथ'आ गभर्नमेन्टनि आखायाव स' दा आं बे खोथाखौसो फोरमायनो लुबैयो रायजो राजा नोंथांमोननिसिम जे दिनै सोरबा UPPL खालामदों आंहा बेयाव बुंनांगौ गैया सोरबा बायदि बायदि पार्टियाव थांदों फैदों बुंनांगौ गैया नाथाय नोंथांमोना गावनि ओनसोलनि माबाफोर खामानि जायाखै बा जाहोनांगौबा बायदिसिना स्किमाव नोंथांमोना बन्चित जादोंबा मोनाखैब्ला मोननो लुबैदोंब्ला लामा दालांखौनो होन स्कुल कलेजखौनो होन साख्रि बाख्रिखौनो होन दिनै बे अजदखौ जोङो थिखांथ' हागोन खिन्थु मावफुंगोना सोर मावफुंगोनब्ला सरकाराव जाय थायो स' दिनै MLA आवहाय प्रमद बर' बिथां दिपेन बर' बिथांमोन बा सोरबा सानैसोआ जुदि देरहालांबायानो बिथांमोना सरकारजों थायालाबासिनो मावनो हागोन नामा दिनै इलेक्शननि मोनसे ढौआव नंगौ सोरबा ओरै थांगोन सोरबा ओरै फैगोन खिन्थु एकदम बन्चित जानाय जायफोर सुबुंफोर जाय गामिफोर जाय रायजो राजाफ्रा सानदों जे जोङो जोंना गोबां बन्चित जानानै दङ जोंहा गोबां खामानि मावसोनो दङ देन नोंहा एख' अपसन गैला you have no other choice जिहेतु सरकार गोदान BTC आव बावैसो जालांबाय दान मोनब्रैल'सो थांबाय दा बेवहाय जोङो मा बेले बेजे सिन्था खालामनो दंबावो रायजोफोर थ' जोंना थोंजों दिनै BPF गभर्नमेन्टआ BTC आवहाय दङ सेन्ट्रेलावहाय NDA नि गभर्नमेन्ट दङ इनकामबेन्सि जिहेतु सेन्टाराव दिनै जोंनि स्टेटआव दिनै जोंनो माखौ नांबावगोन दिनै जोंनो NDA गभर्नमेन्टखौनो नांगोन जाहाथे माखासे खामानिफोरा स्मुथलि हेंथा हेंसि गैयाजासे जालाङो सम थासेयाव बे समनि गेजेरजों जालाङो फिथाइया थाब थायो खिन्थु सरकार थासेयावबो जुदि जों गोनो गोथो लामाजों खारोब्ला सोरनिबा गोदै गोदै बे इलेक्शननि समाव मुहुर्त समाव गोदै गोदै बुंफ्लानायाव गाब्र'नो सानदोंब्लालाय सोरथो मा होनबावनो हायो जायखि जाया मानो जियानो हक आङो जों तामुलपुर 43 नं तामुलपुर ST LAC नि सानै बिजाथिनि सोमोन्दै नैबे भिडिअ'आवहाय स्पेसियेलि बुंनो सानदों नो डाउट हेभि कन्टेस्टेन्ट सानैबो फार्स्टिं थाहैबाय UPPL पार्टी चिफ आरो बारग' BTR नि CEM प्रमद बर' बिथां आरो बावैसो रायजो सभानि MP बिथाङा दिनै केन्डिडेट सिटिं MLA दंमोन जलेन दैमारि बिथांखौ फज'नानै गाव गेलेदों थांखिया स्पष्ट जे जलेन दैमारिया थांनाय BTC इलेक्शनाव BJP नि बिजाथि बिजित गोरान नार्जारि बिथांजों गोग्गोम गाज्रियै जेनदों सासे सिटिं MLA आ जुदि मोनसे काउन्सिलनि इलेक्शनाव जेनो अब्ला बेवहाय सन्देह एख' गैया सन्देहआ बेनो जे बिथांनि फेभाराव दिनैनि थारिखआव रायजो राजाफ्रा जोबोद खम दिनै मोनसेल' इम्प्रेसना जोबोद मोजां खोनादों 43 नं तामुलपुराव जे पार्टीनि चिफ UPPL पार्टीनि चिफ प्रमद बर' बिथाङा दिनै गेलेगोन नैबे मोनसे आदारवाइज खुनु गोदान बाथ्रा गैया जे हेभि कन्टेस्टेन्ट हेभि वेट कन्टेस्टेन्ट प्रमद बर' बिथाङा गेलेगोन देरहानानै बिथाङा अपोजिशनाव थानानै माबे खामानिखौ साक्सेस खालामनो हागोन दिनै स्पष्ट खोथा बुंदों जे दिनै बिश्वजित दैमारि बिथाङा देरहायोब्ला NDA नि बिजाथिनि जानानै दिनै बिथाङा देरहायोब्ला दिनै जिहेतु जों नुगासिनो दं स्पेसियेलि BPF नि मावथिफोरखौ बिथाङा गुले गुले लोगो हमगासिनो दं बिजित गोरान नार्जारिया राजुलिनि काउन्सिलनि बिजाथि डेपुटि स्पिकारबो फार्स्टिं जुदि बिश्वजित दैमारिया देरहालाङो
मिनिस्टार मोननाया रोखा होननानै बुंगासिनो दं। दा बिदि बेलायाव जोंनो होफैखानाय आदारखौ जोङो नेवसिगारनानै बबे लामाथिं खारगासिनो दं। आरो अत्यन्त जेंना गोनां ओनसोल होनोब्ला जोंनि दा बर्थमान नैबे समस्थियाव गोबां खामानि मावनो गोनां दङ। जिहेतु थांनाय MLA बिथाङा गोबां खामानि मावफुंजोबनो हायासै। जिहेतु बिथाङाबो बाइ इलेक्सनावसो देरहाबोदोंमोन। थिग बेबायदिनो दिनैनि थारिखआव रायजो सभानि MP जालांनाय प्रमद बर' बिथाङा बाइ इलेक्सन देरहाबायोबा बाइ इलेक्सना जागोना रोखा। बिदियाव जोङो इलेक्सनावल' जुदि खारथिंनानै समायखौ नस्थ' खालामोबा मावगोन माब्ला? आं बेखौनो डाइरेक्ट बुंगोन, दिनै बिस्वजित दैमारि देरहानाया 100% ग्यारेन्टेड जानानै दङ। जिहेतु जोङो बे समस्थिनि गोबां फिल्डआव जों गिदिंबाय, जों मिथिगौ। आदार समस्थिखौ आङो एसेबां नलेज गैया बे बारावहाय, बाट आपडेट फैगासिनो दं जे जोबोद मोजां। स्पष्टयै बुंनो हायो जोंहा रबिराम नार्जारि दतमानिफ्राय जोबोद साफायै देरहालांगोन। सेवलि महिलारि बिथाङाबो जोबोद साफायै देरहालांगोन, बेखौ स्पष्ट आपडेट मोनदों। एन्ड जोंनि मनेस्वर ब्रह्म बाक्सा जिल्लानि जोंनि बाक्सा समस्थिनि बिथाङाबो देरहालांगोन। फारसेथिं थाहैबाय थानेस्वर बसुमतारि, बेवहाय नो डाउट आखतारा बेगम आहमेद बिथांजोआ अलरेडि बेनि सिटिं काउन्सिलनि सिटिं MCLA EM जानानै दंखायो आरो बिथाङा गोबां मोजां भट मार्जिनजों देरहानो हादोंमोन। दिनै बिथांनि सापर्टआव जाखिनि BPFनि दंमोन बेथ' अलरेडि फैखागोन। लोगोसे BJP प्लास जादेरगोन। दिगान्त थाहैबाय, बिथाङाबो देरहाबोदोंमोन। आरो जोंनि बागानपारायाव आङो माखासे जोंनि बेबायदि गोबां केलकुलेशन्सफोरखौ नायबिजिरनायनि गेजेरजों जों मोनसे जिनिसखौ मोनदांना मोनो। ल'वेस्टखौनो आङो होनबाय, खमैब्लाबो NDA हिसाबै 11थाया 100% सियर देरहाथारगोन। बाखि मोनब्रैयावबो ओरै जानो हागौ, खिन्थु बेनि गेजेरावबो देरहानाय चान्स दङ। बे स्पष्ट आं बुंबाय। आरो 43 नं तामुलपुर जोंनि LAC 100% देरहागोना रोखा जानानै दं दिनैनि थारिखआव। प्रमद बर' बिथाङा गोबां बोलो होदों। फैसायै, थाखायै, गारियै, मटरै गोबां लुसोमगासिनो दङ। आरो माखासे नंखाय बांखाय फल्स प्रपेगेन्डा एजेन्डा इस्युसफोरखौ बिथाङा रायजोनि सिगाङाव दैखांदों, जायनाखि खुनु गुदि बिजौ गैया। बोरैहाय होनना बुङोब्ला दिनै बिथाङा जाखिनि रादाय होदों बेखौ गभर्नमेन्टआव थायाब्ला मावनो हाया। एज अ होल UPPL पार्टी अपोजिशन हिसाबै बिथांमोना मोनसे एजेन्डाखौ दैखांदों। 125th एमेन्डमेन्ट बिलखौ लानानैबो गोबां बाथ्रा बुंदों। आं बेनि सोमोन्दै अलरेडि भिडिअ बानायखाबाय जे बे मिनिंलेस। बिथांमोना बे एजेन्डाखौ लानानै भट बिनाया बे एकदमबारे बेसलेस जादों। 125th एमेन्डमेन्ट बिला पास जायो जाया बेजों गभर्नमेन्टआ खुनु खहा जाया, बा जोङो सोरबा पार्टिजों खारफायावनो जा खहा जाया। खिन्थु खहाया जागोन जेब्ला UPPL बायदि पार्टिजों नैबे मुहुर्त समाव नोंथांमोना खारोब्लासो लसआ जागोन। मानोना बिथांमोना दिनै रुलिंआव गैया, रायजोफोर रुलिंआव गैया, सासनाव गैया। आरो रन्जित बसुमतारी बिथांनि मोनसे पस्टार आं नुदों। मेट्रिक पास केन्डिडेट्स स्टुडेन्टसफोरनो एक्सपिरियेन्सफोरनो माबा माबि स्कलारशिप होगोननो 2000 खरै बेबायदि प्रमिस माखासे खालामदों। बोरैहाय होगोन? बिथाङा देरहालांबाबो बेखौ होनो हाया। मानोना बिथाङा देरहालांबाबो सासे सादारन MLAसो जानानै थागोन। बिथाङा खुनु मिनिस्टारबो जाया, बिथाङा गभर्नमेन्टआवबो गैया। खिन्थु बिथांमोना बेबायदि प्रमिस खालामगासिनो दं। आं मिथिया बिथांमोना सोरखौहाय दिनैनि थारिखआव जाम्बा सानखो। जेन हक तामुलपुरनिखौ रायलायदों, जिहेतु तामुलपुरनिखौ आं क्लियार खालामग्रोनो लुबैयो। रायजो राजा नोंथांमोन गोनो गोथो जानाङा। फैसा थाखा होनायजों अराय समनि जेंनाया सुस्रांजाया। दिनै 500,000 लागोन, जागोन लोंगोन, गाबोननो स्रांजोब्बा
फैगौ नैबे 4 बोसोरा 5 बोसोरा नोंथांमोना जे लामा दालां जायाखै, जों ओरै थोरै मोनाखै, ओरै मोननांगौमोन ओरै जायाखै होननाया बे मालाबाबो जोबनाय नङा। बेनिखायनो गोनो गोथो खालामालाबासिनो थोंजोङै नोंथांमोना मोनथिखागौ BPFनि सरकार सोलिगासिनो दङ। काउन्सिलावहाय एलायन्स हिसाबै जोङो स्टेटआव दिनै पार्टनार जानो थांगासिनो दङ। मोजां सुबिदा मोनगोन, दिनै जोङो 3 4 गाहाम मिनिस्टार मोननो हागोन। बेफोर खोथाखौ मोनथिखासेयावबो आं सानाखै जोंनि रायजो राजाफोरा नैबे सुजुगखौ ओरैनो हगारगोन होननानै। बयनिबो गामियावहाय, गामि ओनसोलाव मोनफ्रोमबो गामियावनो गोबां जेंना दङ। लामा दालां, स्कुल कलेजनिफ्राय लानानै बायदिसिना हान्थामेलानि जेंना जेंसिया दङ। मोननाय मोनैनि दावराव दावसिया दङ। नैबेफोरखौ सुस्रांनोखायनोथ' दिनै जोङो सरकारजों सिथाबनानै खामानिखौ मावनांगोन रायजोफोर। फैगौ नैबे 9 खालार खालि नोंथांमोना बयबो जाहाथे गाव गावनि बेसेन गोसा भटखौ खामानि मावनांगौनि सार्थआव जाहाथे सरकारखौ हेफाजाब होयो, स्टेटआवहाय सरकार दाफिननायाव हेफाजाब होयो, आं बेखौसो खावलायगोन। बाखि अपजिसनाव जुदि थानानै मुलाम्फाखौ नुहुरदोंबा बेनिख्रुइ आरो मूर्खसिन नोंथांमोननि चइसआ जागोन होननानै आङो बुंनो सानो। प्रमद बर'आ दिनैनि थारिखआव नारा नाथा जुजिनायनि खारनानो जाहैबाय एकमात्र गावनि जि पजिशन, गावनि जि मान सन्मानखौ रैखा खालामनो थाखायसो बिथाङा दिनै बे दावहायाव ओंखारदों। जिहेतु बिथाङा मोनथिखागौ आं एटलिस्ट बे समस्थियाव देरहानो हायोब्ला किबाखि आंनि नामा थालांगोन नामा, बेखौ बिथाङा सिन्था खालामदों। खिन्थु बिथाङा मिथिगौ जे आं देरहालांब्लाबो आं रायजोनि गोबां खामानि मावनो हानाय नङा। एग्जाम्पल महरै क'क्राझार जोंनि नायल' जाल' मोनसेल' ST लकसभा बियाबाव 10 बोसोर हिरा सरनिया बिथाङा राजत्व खालामदोंमोन, देरहासार जादोंमोन। 10 ना 15 बोसोर जानो हक गोलाव सम बिथाङा राज खालामदोंमोन। दिनैसिम हयथ' आङो बुङो सोरबा बायदिया नब सरनिया जे जोंनि क'क्राझार ST बियाबाव MP जादोंमोन, बेखौ हयथ' गोबाङानो मिथिया। मानो मोनथिया? बिथांनि मावनाय दांनाय जोङो दिनैसिम नुवाखै। अन्थाइ थसेबो बिथांनि मुङाव MP फान्डनिफ्राय गोलैनाय जों नुवाखै। दिनै रायजो सभानि MP जाहैनानै बिथांमोना बेखौ गोबां प्रसार खालामदोंमोन। दा एसे सेमलांबाय बे रायजो सभानि MP जाहैनाया। सरकारा सोरबा सासेल' MP जों सोलिया। सासेल' MP जों सारा जेंनाखौ सुस्रांगोन, गावनो अल इन अल, गावनो सरकार, गावनो गासिबो होननानै सानना लादों। रायजो राजाफोरखौ मा मूर्ख सानदों नामा? दिनैनि थारिखआव एबसुआव सोर थाङो? एकदम आग्लाय फिग्लाय मानसिफोरा दिनैनि थारिखआव एबसु होननानै गावसोरखौनो परिचय होयो। नाथाय बिथांमोना एबसुनि हाबाखौ बावनानै पलिटिकेल केम्पेइनावसो दिनै बेस्थ'। एबसु हिसाबै दिनै हारिनि जेंना जेंसि, जोंनि हारिनि गेजेराव, गाव हारिनि गेजेराव मा जादों, बै अभिजगफोरखौ बिथांमोना रेज खालामनांगौमोन, सुस्रांनो नाजानांगौमोन। बिथांमोनखौथ' बुङाखैमोन रावबो जे पलिटिक्सआव बारसोमनानै निजेनि हारिनि मोनसे सिनस्रि होननाय आफादखौ जे गुबुंले खालामगोन, बिदिथ' रावबो बिथोन होआखै, बा रायजो राजाफोरा बिदिखौ लुबैयाखै। बेनिखायनो बै सानैसो जायफोरा दिनै एबसुनि मुंखौहाय गाज्रि खालामदों, बिथांमोनखौसो जोङो जबाब होनांगौ रायजोफोर। पार्टि खालामनोबा पार्टियाव थोंजोङै हाब, नाथाय एबसुनि प्लेटफर्माव थानानै एबसुनि गोथार अनुस्थानफोरखौ दिनै बिथांमोना मोनसे पार्टि अफिससो बानायनानै दोनबाय रायजोफोर। नंखाय नङा बे बाथ्राया सैथो।
एबसु अफिसाव जेब्लायबो नोंथांमोना नोजोर हो मोजाङै गोबाङावनो नोंथांमोना थाला लागायनायसो नुगोन नाथाय बिसायख'थि जेब्ला खाथि खाथि सौफैयो नोंथांमोना थाला गेंनाय नुगोन दिनै बै एबसु अफिसफोरावहाय उखुन्दै खुनाय नुगोन गारि गुरा जमा जानाय नुगोन बे मानि थाखाय जियानो हक खोथाया गोबां दङ बुंनो गोनां आरो जोबथारनायाव बेखौनो बुंबावगोन आङो दिनै मोनसे केलकुलेसनबो होलांसै नोंथांमोननो तामुलपुर बियाबाव बिस्वजित दैमारि NDA नि बिजाथि BPF जों मदद होजानाय NDA नि बिजाथि बिस्वजित दैमारिया एला गेला मानसि नङा बेहाबो गोबां बिहोमा दङ जोंनि बर' रायजो राजाफोरनि थाखाय बिथाङा गोबां सेक्रिफाइस खालामबोदों गोबां खामानि मावदों बर' रावखौ बिथाङा दिनै फार्स्ट गावनि खुगाजों गावनो इन्ट्रडिउस खालामदों आसाम एसेम्बलि बायदियाव पार्लियामेन्टआव जायखौ जोङो दिनै बिथांखौ नर्थ इस्टनि टाइगार होननानैबो बिथांखौ मुं होदोंमोन टाइगार अफ नर्थ इस्ट होननानै दिनै बे बिथांखौ मैया दाखालि पलिटिक्सआव हाबनाय 5 बोसोर जाबाय प्रमद बर' बिथाङा दिनै आगोर मोनाखै खारथिंनानै बिथाङा लामा नुहुराखै दिनै फैसाजों लुसोमबायनो नागिरदों खिन्थु बिथांनि फैसायाबो सेमबायदां सोरबा सोरबा न'आवनो बेसेबांबा गोलाव लाइन जालायना दं फैसा रानदों नालाय फैसा जमहैगासिनो दङ रायजो राजाफोराबो इसिबां बुरबक नङा जासेमनोसो थांदों बेखौ रोखा आरो बिथाङा जेनगोनाबो स्पस्तखा मानो होनना बुङोब्ला दिनै गयबारि समस्तिखौ गारनानै बाखि दारांगा जुलि बागानपारा समस्तियावहाय आरो गयबारियावबो जिहेतु BJPआ थांनाय काउन्सिलावहाय बिजाथि फसङाखैमोन बेजों प्लास जानानै बिथाङा सामथिं 5000 मार्जिनाव देरहादों जुदि BPF आरो BJPनि भटार्सखौ प्लास खालामोब्ला जों बेसेबां भट मोनगोन बेहाय UPPLनि डाबल जाया होमबा बागानपारानिखौ आं बुंनोसै बागानपारा समस्तिनिफ्राय BPFआ 18000 सामथिं मोनदोंमोन BJPआ 22000 प्लास मोनदोंमोन 22 प्लास 18 खालामदो 30 40 ओरैहाय 40000 बागानपारानिफ्राय थांबाय दारांगा जुलिनिफ्राय सामथिं बेसेबांबा मार्जिनाव देरहाखादों बिजिरगोरा नार्जारिया अब्ला मोननै समस्तियावनो अलरेडि भिक्ट्रि जाना दंखायो गयबारिनिफ्राय माबा एसे फैदेरबाबो जाबाय ओंखायनो अंख मिलायनो हायाखै प्रमद बर' बिथाङा आंथ' सानो सारेन्डार जानानै जालदाब दाथ' बेबो अपसन गैबावला पसिबल नंला डेटआ बारलांजोब्बाय जियानो हक बिथांखौ बिदाय होनायनि सम फैबाय बिथांजों लोगोसे UPPL पार्टिखौ बिदाय होनायनि सम फैबाय जिहेतु UPPL पार्टियाव खय एकजन साननो हानाय साब्रैसोल'सो MCLA हिसाबै दंसै दाखालि बावैसो उदालगुरिनिफ्राय सन्जय सरगियारि बिथाङाबो अलरेडि BPFआव जइन जाबाय खाम्फा बरगयारियाबो जइन जाबाय सोर थाहैबावखो दिनै गोबां बागा नेताफोरा दिनै UPPL नागार दिनै BPFआव जगदान जाफैजोब्बाय 5 बोसोर समाय होदोंमोन रायजो राजाफोरा बिथांमोनखौ नायदोंमोन दिनै बे 5 बोसोरावनो गासिबो खोथाया क्लियार जाबाय ओंखायनो आं बुंनो सानो मालायखौ आसि थुनायनि सिगां सानग्रो जे नोंनि फारसे खैथा आसिया नोंखौ नोजोर होगासिनो दङ दिनै 17 बोसोर बुङै बिथांमोना मा मावनो थांखि लादों बेखौनो बावलांजोब्बाय गावसोर मा मावगोन बे 5 बोसोराव बेखौ रायजोफोरनि सिगाङाव फोरमायनो हायासै दिनै 17 बोसोरखौसो गोजाम जागलांखांनायखौसो आसि थुयै 5 बोसोर समखौ ओरैनो खेदाय दिनै रायजोफोरा मेन्डेट होबाय UPPLखौ थाथा बायबाय खालामबाय 07आवनो बिथांमोना सेल्फ-टेप BPFखौ सिंगेल डिजिट मोनगोन होनना बुंदोंमोन BPFआ मालाय 28 सिट्स मोननानै एबसलिउट मेजरिटि नांगौनिबो बारा आरो दिनै बिथांमोना MLA आव होनगासिनो दङ BPFखौ फेजेनगोन होननानै सरखार बायगोन होननानै सोर सरखारा बोरै बायो दिनै बिथांमोना माखासे जिनिसखौहाय BPFनि माखासे स्टाइलखौ कपि खालामनो नाजादोंमोन खिन्थु जाहैयासै
फोरमायजोबनो हायासै सरकारा बायगोन मारै बायगोन सरकारा बायगोन होननानै भट बिदों 125 एमेन्डमेन्ट बिल जायोबा गोदान इलेक्सन जागोन होननानै भट बिदों दिनै माबा माबि स्कलारशिप होगोन माबा माबि होगोन होननानै बिथांमोना भट बिदों आरो दासिमबो बिथांमोननि मिटिंफोरावहाय नोंथांमोना खोनासंनो मोनगोन UPPL सरकार प्रमद बर' दरखार माबा माबि बिदि मेथाइ दामबावो सरकार गैला UPPL रायजोफोर ओइ आबैमोन आनैमोन मादैमोन आयंमोन BPFआसो दिनैनि थारिखआव BTC आव खुंथाइ गोहोआव फैफिनबाय UPPL सरकार गैला रायजोफोर नोंथांमोना मबाइल नायगोन ना नाया एसे नाय UPPL सरकारा गैला साब्रैल' देरहादों बिसोरो दिनैनि थारिखआव BPFनि सरकार सेन्ट्रेलाव NDAनि गभर्नमेन्ट बेनिखायनो जोङो स्टेटआवबो लाबोनांगौ दे जियानो हक लोगो मोनबावसिगोन नेक्स्ट भिडिअआव आरो नैबे भिडिअआ हयथ' पल जाखांनायनि उनाव नोंथांमोननो नेक्स्ट आपडेटखौ लाबोसिगोन नैबे साननैया लाबोथ'नाय नंला हाजासे शेयार खालाम आरो बयनोबो मेसेज हर 11+ NDA हिसाबै देरहागोना रोखा बाय बाय